नायदो बिथांमोना अमा जानायाव बिराद गाहाम नै बिथांमोना उलारावसो जायो नै बिथाङा नै होखावबाय नै बिथांमोना बेदर जानायाव बिराद गाहाम नै बिथांमोना जागाखौनो मोना तारमाने बिसोर उलारफोराव बांसिन जायो नायनानै जेराव उलार थायो बिसोरनाव उलाराव लायै जायो तारमाने बिथांमोना उलाराव जानो मार साद मोनो उलाराव जानानै बिराद साद मोनो नोंथाङा बुंलाय बेनि सोमोन्दै एसे मिथिगौबा हेलौ नोंथां एसे बुंलाय उलाराव जानानै दा जेनेबा माबायदि मोनो नोंथाङा एसे बुंदो उलाराव थाबा जोबोद गोजोननाय मोनो आच्छा ओमफ्राय आरो थाबनो हजम जायो खिनि ओंखारो आरो बुंबावदो लोगोसे बियारबो नांगौमोन नोंथाङा मा बुंनो सानदों बियारबो नांगौमोन आरो आच्छा जों दा बियार सियार मोनिखायनो आरो जेनेबा उलार सिङाव जानाय जाबाय आरो नोंथाङा बेनि सोमोन्दै माबा मोनसे बुंनो सानदों आं रोङालै नोंथाङा माबा बुंगोन आंहा बेनि आबादनि जुमाय मोनाखै आङो दिनै जुमाय मोनलोङाखै आच्छा आरो बे बेदरखौ जे बेयाव लाना जादो माबाफोर कारन दं नामा नोंथाङा थाबनो हजम जाना खिनि ओंखारो आच्छा आरो जाबावनो हायो थाबनो आच्छा नोंथाङा माबा बुंबावगोन थारमाने मा होनो दा बांसिन जों अमा खुगाखौसो जायो थारमाने आच्छा अमा खुगा जानानै माने ओरैबायसा गोजोनो तारमाने बे अमा खुगामोन आरो ना आच्छा आरो एकदम मजा नांदो बे खेला आच्छा मोजां आच्छा बे थुक्रासिखौ नों मा होनना जानो सानदों दा बुंदो दे बे थुख्राया डेन्जार गोथाव आच्छा आरो माबा बुंबावगोन दे आच्छा माबा बुंबावगोन दे मा बुंबावनो भाइ जोबोद दुखु आं दिनै जुमाय गिलाससे मोनलायासै आच्छा किसुमाना जोंनि लोगोफोरा थोरि सिङावसो जायो बेखायनो जों आच्छा आरो लाबावबाय हनै आरो लाबावबाय नालाय मार्चिने जानाय मानसि आच्छा फेसबुक लाइभ नामा